media person नोंथांमोननिसिम फैगौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाहैबाय जोंनि लोंगि थियेटार ग्रुपनि फारसेनिफ्राय आरो दिनै जोङो प्रेस मिट लिंहरनायनि खारनानो जाहैबाय जोंहा फैगौ 3 जानुवारिनिफ्राय 10 जानुवारिसिम जोंहा मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनि नैथि खोन्दोआ जानो थांगासिनो दङ दा बेनि थाखाय जोङो माखासे जोंना आफादगिरि खुलुमबाय सन्देह बिथां दङ आरो लोगोसे जोंनि रामगिरि बिथां देरथुम ब्रह्म बिथाङा दङ लोगोआव दा थांनाय बोसोराव जोङो जानुवारि 29निफ्राय 3 फेब्रुवारिसिम जोङो माबा खालायदोंमोन फार्स्ट गिबि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल खुंनाय जादोंमोन आरो दा बेखौ खुंनाय जादोंमोन जोङो थांनाय बोसोराव बिटिआरनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबावनो आरो देग्लायबो जोङो बिटिआरनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाब आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नर्थ इस्ट जन कालचार सेन्टार डिमापुरनि हेफाजाबाव जोङो एबार बे सेकेन्ड मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ खुंनो थांगासिनो दङ नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबो बेखौ जोङो एबार खुंनो लादों आरो बियो जायगा दाबनैयाव जागोन एबार मोनसेया जाहैबाय जोङो क'क्राझार बड'फा कालचार कमप्लेक्सआव 3निफ्राय 9सिम जागोन आरो लोगोसे 9 आरो 10आव चिरांनि रौमारि अडिट'रियाम हलाव जागोन साननैया 9 जानुवारियाव 9 आरो 10 जानुवारियाव आरो जोंनि जोबथा फोरबोआ 10 जानुवारियाव बेयावनो चिराङावनो जागोन आरो बेवहाय जोंनि नैबे देग्लायनि नैथि मैहुर फेस्टिभेलखौ बेखेवनायनि हाबाफारिया 3 जानुवारियाव जागोन जोंनिया आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैगोन जोंहा नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनि मानगोनां डिरेक्टर संगीत नाटक एकाडेमि एवार्ड डक्टर प्रफुल्ल गगৈ सारा आरो लोगोसे गाहाय आलासि महरै जोंनाव मानगोनां चिफ सारा थागोन आरो जोङो देग्लायनि फेस्टिभेलाव मोनथाम गुबुन हादरनिफ्राय मोनथाम फावथाय फैदों बेयाव जाहैबाय इंलेन्डनिफ्राय मोनसे फावथाय जोंनियाव लाइफ इज ए सार्कास बे फैदों बे ओमफ्राय लोगोसे उरुगुवे साउथ आमेरिकानिफ्राय मोनसे वान से हर्स होनाय मोनसे फावथाय बेहाय फैगासिनो दं आरो लोगोसे बांलादेशनिफ्राय मोनसे फावथाय फैदों केलांबार ट्राइबेल नाटक मोनसे बर' रावनि बे फावथाया जोंनाव दा फैगासिनो दङ आरो लोगोसे जोंना जोंनि लोगि थियेटार ग्रुपनिफ्राय बेखेवखालिनो जोंना जानो थांगासिनो दं साखन्द्रा मुंनि मोनसे फावथाय जानो थांगासिनो दङ आरो बे जाहैबाय केशव मसारिनि लिरनाय आरो बिथोन होनायाव आरो लोगोसे जोङो प्रज्योति महन्तनि टेकनिकेल डिरेक्सनाव आरो लोगोसे जोंहा जोंनि बर'निनो सासे जाखांफुनाय बिथोनगिरि थुनफावथाय बिथोनगिरि सानसुमा बर'नि बिथोन होनायाव बरेस्वरनिफ्राय मोनसे नोजोर आलाबोनि मोनसे फावथाय फैगोन आरो लोगोसे पबित्र राभानि बिथोन होनायाव माल्टिलिंगुवेल मोनसे फावथाय लोगोसे बादुंदुफा कला केन्द्रनि गवालपारानि बादुंदुफा कला केन्द्रनि मोनसे फावथाय राभा भाषानि बे फावथायाबो जोंनियाव दा दिन्थिजानो फैगासिनो आरो लोगोसे डिब्रुगड़निफ्राय मोनसे फैगोन जोंहा फ्लेम्स टाइम फ्लेम्स गुनमणि बरुवानि बिथोन होनायाव गासै 10था फावथाया देग्लाय दिन्थिजागोन बे मैहुर इन्टारनेशनेल फेस्टिभेलाव दा बेखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों बयबो जाहाथे फैनानै जोंखौ हेफाजाब होफैयो जाहाथे बयबो फैनानै नायलायलायो जोङो टिकेट दोननाय जायाखै बयबो टाइम मथे सिडुल जोङो एडभार्टाइज नोंथांमोननि थ्रुयै मिथिहोनो सानदों टाइमिंआ मोनाबिलियाव डाइरेक्ट 5टा सानफ्रोमबो 5टायाव जागोन आरो गिबि जोंनि इन'ग्रेसन प्रग्रामा जोंना 4:30 जागायगोन आरो जोङो 4th डे खालि ब्रैथि सानखालि 7 जानुवारि 2024 सानडे गोलैयो बे दिनाव जोंहा मोनसे सेमिनारबो दं बे सेमिनारखौ जोंहा मदद खालामदेरदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बर' डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ खुंनाय जादों बेनि आइडियानो जाहैबाय सेमिनारनि आइडियानो जाहैबाय गोदान फावथाय मोनसे सावरायनाय दानि गोदान ड्रामा मोनसे सावरायनाय इंलिसाव मडार्न थियेटार डिसकासन बेहाय पेपार रिडार हिसाबै जोंनि गेजेराव नुजाफैगोन छत्तीसगढ़नि इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालयनि इउनिभार्सिटिनि फक डिपार्टमेन्टनि डिन एबा ड्रामा डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट बिथां डक्टर देवेन्द्र चौबे आरो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सासे सिनियर प्रफेसार जोंना आशा चौधुरी मेडाम फैगोन पेपार रिडार हिसाबै दा बेवहाय सेमिनारावबो जों बयखौबो बाहागो लाफैनो खावलायो बिराद गोनांथार आरो जोङो इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय लाबोनानै सोरबाया मा बेनिफिट जादों होननो हागौ जों गोदो थांनाय बाराव जों फेस्टिभेल खुंनानै गोबां बेनिफिट मोन्दों जोङो मानो होनोबा जों बिसोरनिफ्राय गोबां टेकनिक सोलोंनानै लाखिनो हादों आरो बिथांमोना गोबां मा रोखोमै जोङो फावथाय दिन्थिलांदों नेसनेल लेभेलानो जा जोंनि बुस्थुखौ जि बुस्थुखौ मोनाखै जोङो बेफोरखौ जोङो सोलोंनानै लाखिनो हादों आरो दा देग्लायबो जोङो बेखायनो आसा खालामदों गोजाननिफ्राय गोबां जुदा रोखोमनि नाटक पारफरमेन्स खालामनाय जायो आरो बिथांमोना बेखौ जों जाहाथे सोलोंना लाखिनाय लोगोसे गुबुननोबो जाहाथे फोरोंनो हायो बेखौ जाहाथे कन्टिनिउवासलि जाहाथे जों खुंलांबाय थानो हायो बे फेस्टिभेलखौ जों आसा खालायो जोंखौ बेखौ सापर्ट होबाय थानाय थाखाय आं गिबियावनो आं साबायखर बावनो सानो मानगोनां प्रमद बर' सारनिसिम बिटिआरनि चिफ आरो लोगोसे आंनि डिपार्टमेन्टनि सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टनि मानगोनां सेक्रेटारि बिकाकानन्द हाजरिका सार आरो जइन्ट सेक्रेटारि मानगोनां फामि ब्रह्म मेडाम बिथांमोनखौबो आं साबायखर बावगोन स्पेसियेलि आङो साबायखर बावनो सानदों मानगोनां MP रोंगोरा नार्जारि सार बिथांनिसिम मानो होनबा बिथांनि
हेफाजाबावनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायबो स्पन्सर मोननो हादों नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनिफ्राय बेखौबो बिथांखौबो जों साबायखर बावो दा बिथांखौ जोंनियाव जोबनाय हाबाफारियाव बिथाङा थागोन आरो बेखेवनाय हाबाफारियाव जोंना मानगोनां चिफ साराबो गाहाय आलासि महरै थाफैगोन दा बेखौ जोङो नोंथांमोननि थ्रुयै आरोबाव आं खावलायनो सानो जाहाथे बयबो फैयो फैनानै जोंखौ थुलुंगा होफैयो बेखौ खावलायबाय क'क्राझार आरो चिरां बे मोननै जायगायाव जागोन 9 आरो 10 तारिखआव चिराङाव जागोन 9 तारिखारि बर' नाटक मोनसे जागोन आरो 10 तारिखआव बांलादेशनि मोनसे नाटक जागोन लोगोसे सा खन्द्राखौ आरोबाव जों देखायबावनो सानदों आरो ओजोंहायनो चिराङाव दाबनै बेयाव गासै आं बे सामद्रा फंबाय बे गरखाजोंसो खारलांनाय बादि नुदोंलै बहा माबा गोसोम लान्जि गोनांनायथारमोन बबे बिमा खर'नि साख'रिया लान्जि गोनां जाबाय जाम्बा आच्छा बिना खनबेसे बुबा जानो फंबायसे बुबाथाय आफा नुब्रियाव बुदोंनो जिखुनु आं नुब्रिया एसे गोबावानो बुदों ओमफ्राय गिनानै होख्रबबाय केसा एसे बोरैबा आलदासो गोनांलैना मा नुथाग्रावनो दं बुजाबायनो सोरबाफोरजों मेगन खेबनाय गैयाथ' जों गोनांखायावबो जानोबो हागौ आजिखालि मबाइल जुगा गैयामा जानला मोनला बुंनायखौ दे गासिबो मानसियाखौसो मा नोंसोर सिरि थानोला सिरिया समावबो सिरि सम जामारा नोंसोर सामफ्रामबो साखन्द्रा होननानै दावराव-दावसि खालामबाय थायोब्रा सालाफोरखौ बे गिनायनि सायाव गिनाय एसे गलाय फुंदेरोलां सोरबाथ' गिनानै न'निफ्राय ओंखारखाथारला बे समावनो सम बै आदै खिफि अंलानाव थांनानै एसे दरजा बुहैनोलां साला गिनानै खिगुदलाजोबो खोमा खिफि अंलाखौ रायखांनाय माथो एसे खिफिनो ओंखारलाबायखो दै खिफिनानै लाखा गोराबा जानाय नंलालै दा नङाबा बोरैबा दरजा बुनो खरल' गलांफ्लांबा जारलासो जालायगोन